गाइस, खुलुमबाय। नैबे जासिना निमार फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मोजां नुब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल खौ थुना होदो आरो मोजां नुब्ला कमेन्ट खोथाहरदो। थुदो, बेबायदि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै। चलो लोगोफोर, जों माने दिनैहाय साहा लोंनो नामायदों आरो नै पतन्जलि नै फिथाया। स' जों बेखौ दा जागोन। ओमफ्राय नैबे लण्डन डेरि चक्लेटखौ जों दायो साहा लोंखांना जागोन। आरो नै लोगोफोर, साया बेखौ जों दा लोंसै। आरो दा बेखौ लोंखांना मा जागोन जों? अ, कायगो नै, आं काय गैया, बेखौ जागोन। नै लोगोफोर, जोब्बाय जोंना दायो चक्लेट आन्थासै दा। नै। बेखौ जों जाजागोन आरो। नै सायाबो जोब्बाय, नै सायाबो जोब्बाय। स' जों दायो चक्लेटखौ जानोसै। आरो नै लुइ लु मोनबाय थायो, मा जागोन सानबाय थायो। आरो स' बेनिखायनो बे गाजिगोन जानो होनबाय आङो, बेबो नागिरबाय थादों। आरो दाबो लेखा आब'आ आं बिराद लुगैबाय, आखाया गुसुथार, माबा खुलिना नामायलायदो, मा फालथुथार बियो। खालामबाय जों लोगोफोर। नै स' माने आं दायो फिसा फिसा खालामसै। आरो लोगोफोर, नायलांबाय थादो, जा गोखै जाखागोन बियो आरो जा गोथावबो जाखागोन जों। आरो स' लोगोफोर, नै दायो जाबाय। नै लोगोफोर, स' जों बेखौ दायो जानोसै। आब'दो आंदो टेस्टि ना गोखै आरो गोखैया। जा गोखै। गोखैया। जाखायबाय गोखै। बिराद गोसा फानलुआ। हाथाइखै बेले। नायबाय थादो लोगोफोर, जों बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन। नै जोब्बाय लोगोफोर जोंनिया, नै गैला। आरो लोगोफोर, आं दा टिउसन थांनो नामायदों। आं भिडिअ एसेनोसै लोगोफोर, आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायसिगोन। बाय बाय।